जोंनि बियो बाजेट सेसन इलेक्सननि थाखाय जों एसे फास्रायनानै दोननो गोनां जादोंमोन आरो बेखौ जों फैगौ 18 आरो 19 जुनाव बेखौ जोङो लानाय जादों आरो बेवहाय स्पेसियेलि देग्लाय जोङो नोजोर बोदों जे बबे बबे एरियाया एक्सक्लुडेड जानानै दङ बे एरियाफोरखौ जों नायदों आरो लाइभलिहुडखौ बांसिन जोङो फकास खालामदों आरो इमप्लयमेन्ट दा बेवहाय गोदान गोदान जों खामानि आखायाव लादों बेनि गेजेराव जाबाय वमेन एम्पावारमेन्टनि थाखाय जों खामानि मावगोन गोदानै बेनि थाखाय बाजेट जों स्टार्ट बेवहाय लानाय जागोन चिलड्रेन्सनि थाखाय उन्दैफोरनि थाखाय जोङो स्पेसियेल बड'लेण्ड ओनसोलाव खामानि मावनायनि थाखाय आखायाव लानाय जादों ग्रिन मिशन जोंहा सोलिगासिनो दङ आरो लोगोसे जोंहा माखासे जिखौ डिजेबल होननानै बुङो डिफारेन्टलि एबल बिसोरनि थाखायबो जोङो खामानि मावनो थाखाय आखायाव लादों इनफ्रास्ट्राक्चारखौ जोङो आरोबाव नोजोर बोदों जे बबे बबे इनफ्रास्ट्राक्चार गेप जाना दङ बेखौ फुरा खालामनो थाखाय बे गासैबो बिथिंखौ जोङो नोजोर बोनानै खामानि मावनाय जागोन आरो बेजों लोगोसे दिनै बर' थुनलाइ आफादजों जोङो गोबां माखासे इसुसनि सायाव सावरायदों जोंनि राव थुनलाइ जौगानायनि सायाव बर' थुनलाइ आफादा मोजां मोजां प्रप'जेल लाबोदों मोनसे आबुं सोदोब बिहुं बिथांमोना साफायनायनि खोथा बिथांमोना सानदों एनसाइक्ल'पिडियानि खोथा सानदों आरो बेबायदि मोजां मोजां प्रग्राम्सफोर बिथांमोना लानो थाखाय सानदों बर' थुनलाइ आफादनि बेफोरबायदि मोजां मोजां मिशनसफ्राव जोंनि सरकारनिफ्राय जों 100% मदद होनाय जादों खिन्थु जों खोनानो मोनदों जिहेतु बाजेट सेसन सानखालि सेक्रेटारिनि लांगोनायाव मोनसे दर नांनाय हाबाफारि लागोन होननाय बेफोरथ' आरो डेम'क्रेटिक माने अर्गानाइजेसन्सआ हायो धरनाखौ जेब्लायबो होनो हायो खिन्थु धरना होनायनि मिनिं माने अबजेक्टिभा मा बिनि थांखिया मा बेखौ जों साननांगोन आरो बिसेसके आर.एन.बि जि हस्पिटाल बिनि खोथाखौ आं बुंनो सानो जे जोंनो मेडिकेल कलेजखौ नांगौ ना नाङा क'क्राझाराव हस्पिटाला थागोन थायैनि जेबो खोथा गैया बे हस्पिटालखौ बोखारनायनि बाथ्रा गैया दा जिखिनिफोर डिपार्टमेन्टफोरखौ बेवहाय एसे माने स्ट्रिमलाइन खालामदों बेवहाय गुबै जाहोना जाबाय हस्पिटाला बेवहाय सोलिनो नांगौब्ला मेडिकेल कलेजा सोलिनांगौब्ला बेवहाय गोबां पेसेन्ट नांगौ फ्राय बिथांमोना 800सो पेसेन्ट पार डे नांगौ होननानै बुंदों बेरामिफोर थांनांगोन दा बे 800 बेरामिफ्रा थांनांगौब्ला बेवहाय जुदि सारला जोबनानै थायोब्ला मोनसे जायगायाव 800 जाया दा नंखायनो क'क्राझार मेडिकेल कलेजखौ बिथांमोननो नांगोन ना नाङा बेसो सोंलु जायफ्रा दिनै धरना होदों बिथांमोननो क'क्राझार मेडिकेल कलेजखौ नांगोन ना नाङा बे खोथाखौसो बिथांमोना बुंनांगोन मेडिकेल कलेजा दिनै बेवहाय फैदों बिथांमोनाबो बिदोंमोन आरो बे जायगाखौ बिथांमोनानो सिलेक्ट खालामदोंमोन जोंनि सरकार फैनायनि सिगाङाव ससियेल मिडियायावथ' बिथांमोना गोग्गा गोग्गा बुङो जे जोंनो मावदोंमोन जोंनि सरकार फैनायनि सिगाङाव बे जायगाखौ बिथांमोनानो सिलेक्ट खालामदोंमोन जाय बिथांमोना दायो धरना होनायाव लिडारशिप लादों दा दिनै बिथांमोना अनलि माने सिटुवेसनखौ खाराब माने नस्थ' खालामनो थाखाय ओरैनो मोनसे गाज्रि थासारि सोमजिहोनो थाखाय बेफोरखौ खालामदों